भटआथ' मोजां मोजां जोबनानै थांबाय नङा होमबा रायजोफोरा एखेबारे बिराद खस्थ' खालामनायनि गेजेरजों एखेबारे माने सानाव हराव उन्दुनाय गैया जानाय थिग गैया माने ओरैबादि खस्थ' आरोखि केम्पेनिं ओरै मिटिं ओरै माने खामानियानो खामानि आरोखि नङा होमबा दा बे इलेक्सनाबो जोबनानै थांबाय दा जेसेबांनाखि जों खस्थ' खालामदोंमोन नङा होमबा रायजोफोर जायनाखि पलिटिकेल पार्टिफ्रा हाजासे गावसिनि माने गोहो बोलो जे स्ट्रेटेजि बेखौ लानानै जे बादायलायनाय मोनसे इलेक्शननि बादायलायनाय मोनसे खेलायाव मोनसे आयदायाव बाहागो लादोंमोन दा बेबो मोजाङै मोजां जोबनानै थांबाय ओमफ्राय दा बिनि जे खस्थ' खालामनायनि जे फिथाइ मोननांगौ रिजाल्ट नङा होमबा रायजोफोर दा बे रिजाल्टआबो मोजाङै मोजां माने ओंखारनानै थांबाय देरहाबाय दा देरहानाय लोगो लोगो रिजाल्टआ ओंखारखांनानै देरहानाय लोगो लोगोनो बिथांमोनहा साफा साफा एमएलए जाबाय आरोखि दा बिथांमोनहा ओरैबादि मोनसे जौगानायनि खामानि मावनो बा गावनि समस्तिनि खामानि मावनो मोनसे मावनो मोननायनि मोनसे दायित्व जे बिबान रेसपन्सिबिलिटि दा बे बिराद गिदिर मोनसे बारायबाय आरोखि बिसोरनि जिबनावहाय बोसोरबानि थाखाय नङा होमबा रायजोफोर जों दा बेखौ बयबो मिथिगौ आरोखि दा जे एमएलए जाखांनानै बिसोरनि मावनांगौ जे रेसपन्सिबिलिटिफोर हाबाफोर दा मा मा जानो हागौ आरोखि फार्स्टआवनोथ' गावनि समस्तिखौ माने माब्रैबा डेभेलपमेन्ट खालामनो हायो मारैबा मोजां मोनसे पर्जायाव लाबोनो हायो दा मेइन खामानियानो जाहैबाय डेभेलपमेन्ट आरोखि दा बिथाङा गावनि समस्तिखौ हाजासे मोजांबाबो गाज्रिबाबो जेरैखि जाया आदब खायदा बाहायनानै गावनि जे जेसेबांनाखि फान्ड फैयो एमएलए फान्डनिफ्राय दा बेफोरखौ लानानैहाय गावनि समस्तिनि जे बुस्थुआ जानांगौ दा बेफोरखौ खामानि मावनांगौबा सासे एमएलएनि दायित्व बा रेसपन्सिबिलिटिया फैयो आरोखि नङा होमबा रायजोफोर दा जों बेखौबो बयबो मिथिखागौ आरोखि दा बेजों लोगोसे सासे एमएलए बा बेसेबां जों माबा मोनो आरोखि फान्डफोर फैयो गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंनि मिथिनायावहाय आरोखि आसामावहाय 2 crore बांसिन बिदि फान्ड फैयो ओमफ्राय दस्रा स्टेटआव बिदि आलदा आलदा बिदि माबाया फान्डा फैयो आरोखि जेरै दिल्ली बायदियावहाय 5 crore गाहाम बिदि फैयो दा जोंनि नर्थ इस्टसिम बेजों माने आलदा आलदा जायो आरोखि दा बे हिसाबै जेसेबांनाखि मोनसे रिजनावहाय मोनसे गावनि समस्तियाव जे खामानि मावनांगौ दा बै फान्डफोरजोंनो मिलायनानै बोसोरावहाय बे फान्डजों मावनांगौ आरोखि दा बोसोरे जुदि 2 crore जुदि थाखा फैयो सासे एमएलए नाव होमबा माने गावनि जे गोनां खामानि मावनांगौ आयदाफोर बा हाबाफारिफोर जे डेभेलपमेन्ट खामानिफोर थायो नङा होमबा रायजोफोर जौगाखांनायनि खामानि थायो दा बेफोरखौ माने रानै मावनांगौ जायो आरोखि दा बे जाहैबाय आरोखि जों दा बेखौ बयबो मिथिखागौ आरोखि दा ओमफ्राय दा सासे एमएलएआ माब्रै ओमफ्राय गावनि रिलेसनखौ मोजांसिन लाखिबावनो हायो आरोखि दा गावनि समस्तियावहाय सासे एमएलएआ ओरैबादि रायजो राजाफोरनि जे गांनाय उखैनाय मा जादों मा जायाखै बेखौ माने गावनि समस्तिनि रायजो राजाजों मोजां मोनसे सोमोन्दोआव थाबाय थायोबा निस्सय माने रायजो राजाफ्रा गावसिनि एमएलएखौ मोजांनिफ्राय मोजांसिन अननाय बेरखांगोन ओमफ्राय रिलेसना मोजांसिन जायो आरोखि दा बे आरोखि दा ओमफ्राय पार्टि वाइसैबो बिदिनो आरोखि खिन्थु दानि जे देरहानाय बे ओरैबादि मोनसे सुनामि बायदि आरोखि जायखौ जों लेन्डस्लाइड भिक्टरि होननानै बुङा होमबा एखेबारे हाजो गिसिखानाय बायदि देरहानाय दा बिदि जानानै फैदों आरोखि जोंनि आसाम ओमफ्राय ओरै बेंगल ओमफ्राय तामिलनाडु दा बेफोर स्टेटआवहाय माने ओरैबादि माने जे बुस्थुआ साननो हाथावै दा बिदि देरहानायखौ जों नुदों आरोखि दा आसामावथ' बुंनो हायोबा मोनसे बिराद रेकर्ड आरोखि बे बिराद गोबाव समनिफ्राय माने बे बिजेपिया जेसेबांनाखि सिट देरहादों ओमफ्राय एनडिए जे पार्टि हिसाबै जे देरहादों 102 102 सिट देरहानाया माने बिराद गिदिर रेकर्ड आरोखि आसामनि मोनसे हिस्ट्रियाव आरोखि दा ओरैबादि देरहादों आरोखि जेसेबांनाखि जों माबाफ्रा सानदोंमोन बिनि डाबल देरहादों आरोखि ओरैबादि देरहानाय आरोखि ओमफ्राय जायनाखि जेनदों माने ओरैबादि गाज्रि जेनदों आरोखि बेबो मोनसे रेकर्ड बायदियानो आरोखि दा जायनाखि देरहादों जेनाखि अपोजिसन बा माबा हिसाबै थानांगौमोन आरोखि खामानि मावनांगौमोन माबायावहाय एसेम्ब्लियावहाय दा बेबो माने अपोजिसन पार्टि जाहैनो थाखाय माने क्वालिफाइड जानो हाबावाखसै आरोखि दा जोंनि मिथिनायाव बा जे सरासनस्रा साधारन मोनथिनायावहाय आरोखि खमसे खम माने 22टा सिटआ गोनांथार आरोखि मोनसे अपोजिसनाव थानो थाखाय दा दानि जेननायावहाय जायनाखि जेननाय पार्टिफोर माने बिसोरो माने 22टा सिटबो माने माबा खालामनो हायाखै आरोखि दखल खालामनानै लानो हायाखै दा बेयो मोनसे बिराद इन्टारेस्टिं आरो मोनसे माने रेकर्ड आरोखि दा
जे नुनायावहाय दा जेरखम माने सरकाराव जे गोदान मोनसे फर्म दागोन दा बाहाय मोनथाम एनडिए एलायन्सफोर दङ जेरैहाय बिपिएफ एजिपि आरो बिजेपि दा बे मोनथामनि गेजेराव दा जे सिट बा पर्टफलिय' मिनिस्टारनि केबिनेट मिनिस्टारनि जे सिट बा जायगा मोननांगौ बा बाहायबो मोनसे एसे माने मा होनो बिदिखौ क्रिटिकेल एसे गोब्राब नुहुरगोन आरोखि दा जों जेसेबांनाखि जों सिगाङावहाय एक्सपेक्ट खालामदोंमोन बिनिबो एसे खम मोनगोन जानो हागौ आरोखि दा बे आंनि एनालाइसिससो आरोखि दा बेसेबां मा जायो जों दा बेखौथ' मिथिनो हाया जाहैबाय जे अलरेडि माने गाव गावबागाव मोनसे पलिटिकेल पार्टि दं बिसिनि आदर्शफोर दं बिसिनि स्ट्रेटेजि दं माब्रै बिसोर मिलायनानै खामानि मावगोन बिसिबां केबिनेट मिनिस्टार होगोन दा बेफोर आरोखि दा बेखौ जों समजों लोगोसे जों बेखौ नायनानै नुलांजोबगोन आरोखि नङा होमबा रायजोफोर दा बे आरोखि ओमफ्राय ओरै दानि सोलिबाय थानाय जे दावहा बुहुमाव जानाय इरान आरो माबा आमेरिकानि गेजेराव जे दा हरमुज दै लामायाव जे होबथानाय दा बेहाय मोनसे मोजां मोनसे खबर फैदों आमेरिका साइडनिफ्राय जेनाखि दा एग्रिमेन्ट जानांगौ डिल मोनसे जानांगौ इरानजों दा बियो माने थाबैनो जानो थांगासिनो दं जाहैबाय अब्लाबो जानो थांबाबो जे मोननै हादोरनि गेजेराव जे सावरायलायनाया जागासिनो दं आरोखि अब्लाबो माने दै होथेनाया आमेरिकानिफ्राय जाहाज होथेनाया बे दासिमबो सोलिगासिनो दं आरोखि दा बेबो मोनसे बुंनो थाङोबा मोजां मोनसे खौरां जायनि जाउनाव माने थाव गोथांनि दामा 120निफ्राय खमायनानै दा 108 पार बेरेल बिदि जानानै दं आरोखि दिनैनि समाव आरोखि दा जुदि बे थारैनो आरो खमायबावोबा थारैनो जों बुहुमनि थाखाय बिराद मोजां आरो जोंनि जे बाहायबाय थानाय गेस ओंखाम संनाय ओंख्रि संनाय साहा फुदुंनाय बेफ्राव माने जों एसेबाबो रेहाय मोनगोन आरोखि दामा जुदि खमायबावोबा दा दिनैनि टपिकआव बेनोमोन रायजोफोर नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनलाबायदोंबा मोनसे थाम्स आप होदो गोजोन्थों रायजोफोर